धेमाजि जिल्ला एबसु आरो धेमाजि जिल्ला बर' बिमा गौथुमनि बानजायनायाव गेजेर जनाय दखरा एबसुनि हेफाजाब होनायजों गामि सांग्रांथि लोगोसे एन्टि ड्राग्स उन्दै बैसोआव हाबा जानायखौ बन्द खालामनाय बायदि थासारिखौ होबथानो थाखाय हानजा सुनाय हाबाफारि लादों। बे सांग्रांथि हानजा सुनाय हाबाफारिखौ बेखेवनानै होयो मिरु एबसुनिनो नेहाथारि बड'सा ब्रह्मआ। लोगोसे बे हाबाफारिखौ गेजेर जनाय दखरानि सिङाव थानाय खराइबारि गामिनिफ्राय बरदन्दी बर' गामिसिम हानजा सुनाय हाबाफारिखौ लानाय जायो। बे हाबाफारियावनो बाहागो लाबावो धेमाजि जिल्ला एबसुनि बोसोनगिरि टेनजिं बर', धेमाजि जिल्ला एबसुनि आफादगिरि हिरण्य स्वर्गियारि नेहाथारि अजय खाख्लारि, धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय गासै मोनद' दखरानि आफादगिरि गाहाय नेहाथारिमोनजों लोगोसे बिबानगिरि आरो रायजो राजाफोराबो गोबां बाहागो लायो। मख'नो गोनांदि बे हानजा सुनाय हाबाफारियाव गुबैयै उन्दै बैसोआव हाबा जानायखौ होबथानाय, हाबा जाखांनानै गुबुन हिन्जावा गुबुन हौवाजों थांनायखौ होबथानाय, फरायसाफोरखौ फेग्रा मुवा लानायनिफ्राय गोजानाव थाहोनाय, बांद्राय जौ लोंनायनिफ्राय जानगाराव थाहोनो थाखायनो दिनैनि हानजा सुनाय हाबाफारिखौ लानाय जादों। बिमा गौथुमनि हानजा सुनायाव मिरु बिमा गौथुमनि कोअर्डिनेटर फामि बसुमतारी आरो मिरु एबसुनि नेहाथारि बड'सा ब्रह्मआ दिनैनि हाबाफारियाव बाहागो लानानै खौरांगिरिनि सिगाङाव माखासे गोनांथार बाथ्राफोरखौ फोरमायो। दिनै जोङो बे हानजाखौ सुबुं सांग्रांथि हिसाबै लानाय जादों। दिनै जोङो बेयाव अकल जोंनि धेमाजि डिस्ट्रिक्टआवल' नङा, अल आसाम जेरावबो गासै डिस्ट्रिक्टआवनो जोङो बे हाबाफारिखौ लादों। जोङो दिनै बेखौ नैबे बरदन खराइबारिनिफ्राय ओरै गामिखौ गिदिंनानै बेयावनो फोजोबफैयो। जोंनि थांखिया बेनो, दिनै बर' समाजाव बायदिसिना गाज्रि बारहावाया नुजाथिदों, जेरै उन्दै बैसोआव हाबा जानाय, फेग्रा मुवा लानाय आरो खोमसि फोथायनाय, बेबायदिनो गोबां बायदिसिना जोंनि समाजाव जादों, जाफ्लेबाय थादों। हाबा जाखानाय हौवाया हाबा जाखानाय हिन्जावखौ लांदों, हाबा खालामदों आरो बिदिनो मानसिखौ खावनानै लाङो आरो सिख्लाफोरखौ लांनानै बेबायदिनो गाज्रि खामानियाव बाहायहैदों आरो बिदिनो गाज्रि खामानियाव बाहायनानै रेप खालायनानै बुथारनाय बेबायदि जादों। बेनि थाखायनो जोङो दिनैनि बे सांग्रांथि हानजा सुरनायखौ लादों आरो दिनै बर' बिमा गौथुम आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायावहाय गामि सांग्रांथि मेल मोनसे हानजा सुरनाय हाबाफारि लानाय जादों। दा बेवहाय धेमाजि जिल्ला बर' बिमा गौथुम आरो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव गेजेर जनाय दखरानि सिङाव थानाय खराइबारि गामियाव दिनै बे हाबाफारिखौ लानाय जादों। दा बेखौनो लानानै जोङो हाबाफारि लादों जे जोंनि गामि ओनसोलाव आरो जोंनि बर' समाजाव माखासे गिज्रा हाबा जाथायफोर जाबाय थानाय, बे जाथायफोरखौ नोजोर बोनानै जोंनि बर' ओनसोल एबा बर' न'खरखौ फोसाबनांगौ आरो बर' मानसिफ्रा मोजां थासारिसिम फैनांगौ, जाहाथे जोंनि समाजाव बेले बेजे थासारिया जाबाय थानाङा। जों बेखौ नोजोर बोनानै दिनै बर' बिमा गौथुम आरो दुलाराय बर' फरायसा आफादा नैबे हानजा सुरनायनि गेजेरजों जों रायजो राजा बिथांमोनखौ जों खावलायनो नागिरगोन जे जोंनि बर' समाजखौ जों फोसाबनांगोन, जोंनि बर' न'खरखौ जों फोसाबनांगोन आरो जोंनि आखल आखु बेखौ जों फोसाबनानै जों बर' हिसाबै थांना थानांगोन। जों बेखौ दिनै नैबे हानजा सुरनायनि गेजेरजों मेसेज होनो सानदों। मोनसे गोजोनथाव खौरां, क'क्राझार जिल्लानि सिङाव काजिगावआव थानाय गुरुदेब कालिचरण ब्रह्म एकाडेमियाव बर' बिजोंनि थाखाय गोदानै 2025-2026 इं मायथाइनि सोलोंथाइ बोसोरनि मुं थिसननाया जागायबाय। थाखो बिथराइनिफ्राय लानानै थाखो गुसिम मुं थिसननाय जागोन। मुं थिसननाया 10 फेब्रुवारिनिफ्राय जागायगोन। रेबगान्थि आरो खाबुफोर थागोन, जेरै हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा हस्टेलनि खाबु, हस्टेलनि फरायसाफोरखौ थाखो फोरोंगिरियानो जोथोन लायो, गोहैलो फरायसाफोरखौ फोरोंगिरिफोरा उफ्रायै जोथोन लानाय जायो, HSLC आनजादाव 100% उथ्रिसारनाय, कम्पिउटार सोलोंथाइनि खाबु, इंराजि आरो हिन्दी राव रायनायनि खाबु, इलेक्टिभ साबजेक्ट जेरै एडभान्स मेथ्स, हिन्दी, हिस्ट्रि, जिअ'ग्राफि बेफोरबायदि बायदि खाबुफोरखौ मोननो हागोन। नोंथाङाबो गावनि गथ'खौ मुं थिसननोब्ला 9957951216 एबा 9613400
8625 एबा 8638520653 मबाइल नम्बराव थोंजों कल खालामनानै सुलाद लाहरनो हागोन। गुरुदेव कालीचरण ब्रह्म एकाडेमिया पर्बतजरानि ITI साब डिभिजन अफिसनि सेरावनो दङ।